खुलुमबाय स्टुडिअ आङो राकेश रामसेर बे समाव प्रमिला रानी ब्रह्मनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां खाम्फा बरगयारि बिथां प्रमिला रानी ब्रह्मआ सिगां साननैसो सिगाङाव बिथाङा बुंथिदोंमोन जे बे समाव खाम्फा बरगयारिया जेब्ला सोमावसारनाय जादोंमोन थामहिनबा बर'नि आन्दोलन जादोंमोन बै समाव खाम्फा बरगयारिया गैयामोन बिथाङा बै समाव दिल्ली इउनिभारसिटियाव बिथाङा फरायबाय दंमोनसो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमिला रानी ब्रह्मआ आरो बे बाथ्राखौ लानानैनो बिथां खाम्फा बरगयारिया गोख्रों फिनजाथाय होदों प्रमिला रानी ब्रह्मखौ बिथाङा बुंथिदों जे बे समाव बयबो रायजो राजाफोरा मिन्थिगौ जे आं बै समाव मा खालामदोंमोन गासिबो रायजो राजाफोराबो मोनथियो आरो साखि दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा माब्रै नुनानै बुंदों रायजो राजायाथ' बयबो मिथिगौ माथो जोंथ' बिएलटि खालामदों बिएलटि खालामनायनि आगोल एबसुआव जोङो खामानि मावदों एबसु आन्दोलनाव हाबनानै जोङो भलन्टियार पस्टआव बाहागो लादों बै समाव जेब्ला आन्दोलन जादोंमोन जेब्ला गोबां सोमावसारनाय जादोंमोन आरो बै सोमावसारनाय जानाय समाव 2 बोसोर भलन्टियार फर्सआव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मोनसे सोमावसारनाय जादोंमोन आरो बे सोमावसारनाय समाव 2 बोसोर आङो भलन्टियार फर्सआव हाथियार लानानै सोमावसारदोंमोन आरो बै समाव नलबारियाव थानानै आथिखालनि नलबारि आरो बरपेटा जिल्ला आथिखालनि बाक्सा जिल्लायाव थानानै जोङो सोमावसारदोंमोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा पिएफनि आफादगिरि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि आरो गोबांथार 80 जनसो जोङो सेंग्राफ्रा अस्त्र लानानै बरपेटा नलबारि बै समावहाय दा बाक्सायाव गोग्लैबाय गोदो बरपेटा नलबारि होनोमोन बेवहाय 2 बोसोरनिबो बारा जों थाहैदों बर' आन्दोलनाव एबसुनि आन्दोलनाव आरो बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बै समाव आन्दोलनाव जोबोद बाहागो लादोंमोन आरो बेखौ आङो बुंफिननांगौ बाथ्रा नङा रायजो राजाफोरा नुदों आङो मा मावनानै दङमोन आरो बै समावनो जेब्ला बिटिसि एकर्ड जादोंमोन बिटिसि एकर्ड जानायनि उनावनो आङो बिटिसिनि डिपुटि चिफ जानाय 15 बोसोर आङो डिपुटि चिफ जादोंमोन बे बाथ्राखौ आं बुंनाय नङा बे बाथ्राखौ बयबो रायजो राजाफोरा मोनथिखायो होननानै गोख्रों फिनजाथाय होदों बिथां प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा माखौ साननानै बेफोरबायदि बाथ्रा बुंदों आं बेखौ मिन्थिया नाथाय बे समाव आं मा अबदान होदों आरो मा मावबोदों बेखौ रायजो राजाफोरानो मिन्थिगौ आरो बेखौ फिननाय होनांगौ दं होननानै गोख्रों फिनजाथाय होदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा बे समाव हाग्रामा महिलारि बिथांजोंबो समान थानानै बै समाव सोमावसारदोंमोन बिथाङानो दङमोन अब्ला बे समाव माबोरैहाय बुंनो हाखो प्रमिला रानी ब्रह्मआ जे बै समाव आं सोमावसारनायाव बाहागो लायाखैमोन आरो सोमावसारनाय समाव आं दिल्ली इउनिभारसिटियाव लेखा फरायनोसो दंहैयोमोन होननानै माबायदिहाय बुंनो हाखो प्रमिला रानी ब्रह्म होननानै गोख्रों फिनजाथाय होदों खाम्फा बरगयारि बिथाङा माब्रै नुनानै बुंदों रायजो राजायाथ' बयबो मिथिगौ माथो जोंथ' बिएलटि खालामदों बिएलटि खालामनायनि आगोल एबसुआव जोङो खामानि मावदों एबसु आन्दोलनाव हाबनानै जोङो भलन्टियार पस्टआव बाहागो लादों आरो आङो आरो बिपिएफनि आफादगिरि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि आरो गोबांथार 80 जनसो जोङो सेंग्राफ्रा अस्त्र लानानै बरपेटा नलबारि बै समावहाय दा बाक्सायाव गोग्लैबाय गोदो बरपेटा नलबारि होनोमोन बेवहाय 2 बोसोरनिबो बारा जों थाहैदों बर' आन्दोलनाव एबसुनि आन्दोलनाव दा बेवहाय प्रमिला रानीया आं गैयामोन दिल्ली इउनिभारसिटियावसो एमए फरायबाय थादोंमोन बियो बायदिसिना बुंनायखौ आंबो नुदों बेखौथ' बयबो रायजो राजाफ्रा मिथिगौ आंनि सम्पर्के आङो 15 बोसोर बिटिसिनि डिपुटि चिफ जाबोबाय दा बे डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिया सोरमोन बेनि बेकग्राउन्डआ सोरमोन बेखौ सोंनानै नायलायनांगौ गैया बे बेकग्राउन्डखौ बयबो मिथिखागौ मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप
बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनलड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।